आस्राबारि प्राइमारि आरो ब्लक कमिटि बीपीएफ नि लेङाइ आफादगिरिया UPPL आव जगदान। फिन आरोबाव दै नांना हानि इन्जुर गिसिखानाय बारि गिसिखालांदों बीपीएफ नि मावफारियाफोरा। नंगौ सानफा एफा सासेनि उनाव सासे दैबानाजों हा खुरखानाय बायदि गुगालांगासिनो दं 14 नं चिरां बियाबनि बीपीएफ नि गोबां गोख्रों मावफारियाफोरा। थारैनो दासान्दि गुबुन गुबुन दोलोनि गोबां मावफारियाफोरखौ UPPL दोलोआव जयनिं जाफैबाय थानायखौ नुनो मोनदों। बेबादिनो नैबे खेबावबो फिन 14 नं चिरां दुवार बियाबनि आस्राबारि प्राइमारियाव बीपीएफ दोलोनि लेङाइ आफादगिरि आरो माखासे गोख्रों आइजोफोरा UPPL दोलोआव आखाइ हमफैदों। मिथिनाय बायदिब्ला चिरांनि आस्राबारि प्राइमारि बीपीएफ दोलोनिफ्राय गासै 7 गोख्रों आइजो मावफारियाफोरा UPPL राजखान्थि हान्जानि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारी हाबा मावनायखौ मोजां मोननानै बिथांमोना जगदान होफैदों। आखाइ हमफैनाय गोख्रों आइजोफोरखौ मिथिहोनाय बायदिब्ला आस्राबारि प्राइमारि आरो ब्लक कमिटिनि लेङाइ आफादगिरि रतिमा बरगयारी, सोद्रोमा रीता नार्जारी, सतिमा वारी, सम्पा बसुमतारी आरो आशा बरगयारी बिथांमोना आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय BTR मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै UPPL दोलोआव हाबफैदों होननानै बिथांमोना फोरमायदों। आस्राबारि प्राइमारि आरो ब्लक कमिटि BPF नि लेङाइ आफादगिरिया UPPL आव जगदान। फिन आरोबाव दै नांना हानि इन्जुर गिसिखानाय बारि गिसिखालांदों BPF नि मावफारियाफोरा। नंगौ सानफा एफा सासेनि उनाव सासे दैबानाजों हा खुरखानाय बायदि गुगालांगासिनो दं 14 नं चिरां बियाबनि BPF नि गोबां गोख्रों मावफारियाफोरा। थारैनो दासान्दि गुबुन गुबुन दोलोनि गोबां मावफारियाफोरखौ UPPL दोलोआव जयनिं जाफैबाय थानायखौ नुनो मोनदों। बेबादिनो नैबे खेबावबो फिन 14 नं चिरां दुवार बियाबनि आस्राबारि प्राइमारियाव बीपीएफ दोलोनि लेङाइ आफादगिरि आरो माखासे गोख्रों आइजोफोरा UPPL दोलोआव आखाइ हमफैदों। मिथिनाय बायदिब्ला चिरांनि आस्राबारि प्राइमारि बीपीएफ दोलोनिफ्राय गासै 7 गोख्रों आइजो मावफारियाफोरा UPPL राजखान्थि हान्जानि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारी हाबा मावनायखौ मोजां मोननानै बिथांमोना जगदान होफैदों। आखाइ हमफैनाय गोख्रों आइजोफोरखौ मिथिहोनाय बायदिब्ला आस्राबारि प्राइमारि आरो ब्लक कमिटिनि लेङाइ आफादगिरि रतिमा बरगयारी, सोद्रोमा रीता नार्जारी, सतिमा वारी, सम्पा बसुमतारी आरो आशा बरगयारी बिथांमोना आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय BTR मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै UPPL दोलोआव हाबफैदों होननानै बिथांमोना फोरमायदों। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।